मासिगिरि सन्जय नार्जारिया MGNरेगा बिथांखिनि आवथायाव ना फिसिग्रा फुख्रि फोसाबनायनि अन्थाइखाम्फा बेखेवदों। गामियारि ओनसोलनि सुबुंफोरनि रांखान्थि आरजिनाय आरो जौगाखांहोनाय बिथिङाव थुलुंगा आरो हेफाजाब होनायनि थांखिजों मिरु सरकारनि जागायनाय MGNरेगा बिथांखिनि आवथायाव बिथांखि मावफुंनायनि थाखाय दासान्दि मोनफ्रोमबो बियाबफोराव थाद'नाय गैयै अन्थाइखाम्फा बेखेवनायखौ नुनो मोन्दों। दिनैबो बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय गेन्द्राबिल आरो बाथिफारा BCDCनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव गासै मोनबा ना फिसिग्रा फुख्रि फोसाबनायनि अन्थाइखाम्फाखौ बावखुंग्रि बियाबनि Tclcनि मासिगिरि सन्जय नार्जारिया बेखेवना होयो। गिबिथाराव नोंथांमोननिसिम आङो आंनि फारसेनिफ्राय आङो गाहाम हामलायनाय बावहरग्रोदों। दिनै जोङो बावखुंग्रि बिजाबनि सिङाव थानाय गेन्द्राबिल आरो बाथिफारा BCD सिङाव जोङो फिसारि डेभेलपमेन्टनि जे स्किम बा आसनि जे सेंसन जाबाय, जों बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय दिनै जोङो अन्थाइखाम्फा गायसननायखौ जोङो बेखेवनो हाबाफारि लादों। थिग बिदिनो दिनै जोङो फालुकजरा गामिनि मोनसे रायजोनि मोनसे गिदिर फुख्रि दङ, बे मुफुर गुदुं। बे मुफुर गुदुंखौ जोङो जेरैबायदि जोङो 2021-22 मायथाइनि MGNरेगा आसनिनि गेजेरजों जे जोङो बेखौ सेंसन मोननो हाबाय, बे सेंसनखौ मावफुंनो थाखाय दिनै जोङो अन्थाइखाम्फा गायसननायखौ जोङो बेखेवनाय जाबाय। बिदिनो जोङो जोंनि दिनैहाय जोंनि गेन्द्राबिल BCDCनि सिङाव थानाय फालुकजरा गामिनि मुफुर गुदुं फुख्रि, खाथ्रिगासानि फुख्रि आरो नाराबारिनि रायजोनि फुख्रि आरो बाथिफारा BCDCआवनो थानाय जयपुरनि जायफोर सेंसन जाबाय फुख्रिफोर, जों बेखौ मावफुंनो थाखाय जोङो दिनैहाय अन्थाइखाम्फा बेखेवनाय हाबाफारिखौ लादों। आङो बेनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोङो सरकारा जेरैबायदि बिथोन होदों जोंखौ, जोङो ना फिसिनायखौ जौगाखां खालामनो, फिसारि फोरखौ जोङो डेभेलप खालामनो थाखाय सरकारा जेरैबायदि 2022 मायथाइनि आसनिखौ जेरै फिसारिखौ प्रायरिटि जेरै एग्रि एलाइट हिसाबै फिसारिखौ प्रायरिटि हिसाबै जोङो बांसिनै जोंनि क'क्राझाराव बा क'क्राझार साखाथियाव थानाय जे बावखुंग्रि बिजाब, बे बावखुंग्रि बिजाबाव गासै 9 BCDC दङ। बे 9 BCDCनि गासै BCDCआवनो जोङो बांसिनै जोङो फिसारि फन्ड बा फिसारि टेंकखौ जोङो सेंसन खालामनो हादों। बेनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ थाबैनो मावफुंनो थाखाय जोङो फारि फारियै थाब जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बिटिआर सरकारनिफ्राय जेरैबायदि जोङो BCDC लेभेलाव जोङो जायफोरखौ खामानि मावनो हायो, बे हिसाबै जोङो गिबिथाराव जोङो 2021-22 मायथाइनि जे MGNरेगा आसनिनि गेजेरजों गोबां जोङो खामानिफोर मावनो हायो। गासै 260टा स्किम जोङो बे MGNरेगानि गेजेरजों जोङो मावनो हायो। जेरैहाय एग्रि एलाइटआव जोङो 65% जोङो मावनो हायो। बिदिनो एग्रि एलाइट हिसाबै एग्रि-बान, एग्रिकालचार केनेल, एग्रि RCC केनेल, बान, जोङो बिदिनो आरो प्लेन्टेसन आरो फिसारि, जोङो बेबायदिनो गोबां जोङो आसनिफोरखौ जोङो नैबे MGNरेगानि गेजेरजों जोङो रायजो राजानि सुबिदानि थाखाय बा जोंनि ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय जोङो मावनो जोङो आखायाव लादों। आरो बिदिनो गुबुन गुबुन जेरैहाय जोङो BTCनि बा बिटिआरआव जेरैबायदि जोङो 40टा डिपार्टमेन्ट दं हिसाबै जों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो जोंनि रायजो राजाया सुबिदा जानाय बा ओनसोला जौगाखांनायनि थांखि बादियै जोङो माखासे जोङो फारफ्रोम बिथिङाव जोङो जौगासारनो थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो बिटिआर सरकारजों जोङो सावरायबाय थादों। जाहाथे बिटिआरनि मोनसे बावखुंग्रियाबो मोनसे ओनसोल हिसाबै, समस्ति हिसाबै, जाहाथे बावखुंग्रि ओनसोलाबो जोङो गुबुन गुबुन जौगानाय बायदि जोङो जौगानो हायो। जों बेबायदि मोनसे आबाद बिथिङाव होन नोङो, समाज बिथिङावनो, सोलोंथाइ बिथिङाव होन नोङो, फारफ्रोम बिथिङाव जोङो जौगासार जानो थाखाय जों माखासे खामानि मावनो थाखाय थांखि लानाय जादों। नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरग्रोबाय।
दिनैनि नैबे अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारिनि गेजेरजों आं दिनै नैबेखौनो बुंनो नागिरदों जे 2021 आरो 22नि जेसेबां जोंनाव माने TS जादों टेकनिकेल सेंसन, खिन्थु बेयो एसे सिगां जानांगौमोन। माखासे अफिसियेलि टेकनिकेलि असुबिदानि थाखाय एसे लेट जाबाय। थेवब्लाबो आङो नैबे जेसेबां सर्ट टाइमनि गेजेराव जेसेबां मावनो हायो रायजो राजानि मदद लानानै रायजो राजानि जौगानायनि माखासे खामानिखौ आङो मोजाङै मोजां मावलांनो हागोन होननानै आसा खालामो। दा बेखिनि मुलाम्फायाथ' आंनि बुजिनायाव बा आंनि हमदांनो मोननायाव जथेस्थ' मुलाम्फा जागोन। जेरेखम दा गामियारि जौगानायनि थाखाय माखासे फुख्रि जोंखौ फार्स्ट प्रायरिटि हिसाबै जोंखौ मावनो थाखाय दायथ' हरदों। दा आंनि VCDC हिसाबै टटेल 10टा फिसारि फन्ड दङ, माने नानि फुख्रि। दा बेखौ जोङो फार्स्ट प्रायरिटि हिसाबै जोंखौ मावनो दायथ' हरदों। बेखौ आङो जुदि आं रायजो राजानि थाखाय बेखौ मावफुंनानै होयोब्ला निस्सय रायजो राजानि माखासे जौगाखांनाय हाबाफारियाव मदद होगोन होननानै आं आसा खालामो। रांखान्थियारि बिथिङाव निस्सय जौगागोन होननानै आं आसा खालामो।